सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा आखायाव बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन। राजखान्थि मारियाव बिदिनो बाथाम दंमोन जों थैजोबदों। सावथाल आदिबासिफ्रा साननि 12टा 1टायावनो बोरला सिखा लानानै हाग्रायाव दंमोन अर्थात साइड फारनै हाग्रायाव माने बेंनानै दंखाजोबोमोन। दा बेखौ नोंथांमोना फुल भिडिअखौ नोंथांमोना निश्चय नुखाबाय आरो जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामदों जे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायजोबनो हागोन। लोगोसे सेकेन्ड इन्ट्र'आव नुनो मोन्दों जे जोंहा बे लास्टावहाय बिसोरो आंखौ बाथामजों खर'आव बुदों बिनि उनाव आङो बिउस जाबाय अर्थात थैहाबबाय गथ'आ मिथिबायना। दा नोंथांमोन नैबे गथ'निफ्राय जाय मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव ओनसोलाव जिथुनाखि सावथाल बङालिफ्रा बेंनानै गाग्लोबदों अर्थात सुबुंनि जिउ खहा खालामदों बा फोजोबदों बेयाव लोगोसे बिसोरो गारि गंसे 7 मानसि दंमोन। दा बे गथ'आ दायो माने रेहाय मोननानै दङ बा गथ'आ क्लियारेक्सन होदों जे हस्पिटालाव थानानैनो माब्रै जाया जाथाया माब्रै जामारामोन बहानिफ्राय बबेयाव थांदोंमोन आरो मानि खारनाव दिनै सावथाल आदिबासिफ्रा मोसौ सिखाव होननानै बिसोरखौ बुग्लिदों बा बुथारदों नङा होमबा। नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन। थ' हेल' गाइस गुड मर्निं आसा खालामदों नोंथांमोना जोबोर मोजाङै दं आरो इसोरनि नोंथांमोना जोबोर मोजां दं आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि जोबोर मोजाङै दं। दा बे बेलानि गेजेराव आं नैबे मैया जोंहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव ओनसोलाव जिथुनाखि सावथालफ्रा बा बङालिफ्रा जोंनि बर' सुबुंखौ बुनानै बुथारबाय नङा होमबा बुनानै बुथारबाय बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोखि। दिनै जाय गथ'आ हस्पिटालाव थानानैब्लाबो बा जाय गथ'आ सावथाल आदिबासिफोरजों गाग्लोबजानाय गथ' बे गथ'आ दिनै क्लियारेक्सन होदों मानो इसोर दङ इसोरा थायोब्ला निस्सय मोनसे नङा मोनसे जाखायो बा बिथांमोना साथामनि गेजेराव सासे रैखा मोननानै बा बासायनायनि गेजेरजों दिनै क्लियारेक्सन होदों। थिग बेबायदिनो जोङो दिनै जोंनि बर' हारिया जों बेखौसो साननांसिगौ दायो जोङो भुमिपुत्र जानानै जोङो जोंनि हायावनो थानानै जोङो जोंनि थामोन्थायाव थानानै जोङो दिनै गुबुन हारिफोरजों आसामनि थागिबि नङैफोरजों जों बेफोरबायदि गाग्लोबजाबाय थानांगौ बुथारजाबाय थानांगौ इनाय अयथासार अनागारि खालामजाबाय थानांगौ नामा। दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारफ्रा बबेयाव मा जानानै दङ बिथांमोनखौ दिनैसिमबो मानि खारनाव बिथांमोननो मा नांगौ मा नाङा दिनैसिमबो मानो बिजिरनानै होनो रोङाखै। दा মই এইটো ভিডিঅ'ৰ মাজত এইটো ক'ব খুজিছোঁ যে যোৱাকালি যিটো কোকৰাঝাৰ কাৰিগাঁৱত দুৰ্ভাগ্যজনক এটা ঘটনা ঘটিছে সেই ঘটনাটো হ'ল মানে আদিবাসী সাঁওতাল ভাইসকলে বড়ো মানুহক মাৰি পেলাইছে। তেওঁলোকে কিহৰ কাৰণে মাৰি পেলাইছে আপোনালোকে ভিডিঅ'টো লাষ্টত লগে চাবি নিশ্চয় আপোনালোকে বুজি পাব আৰু লাষ্টত কমেণ্টত জনাই দিব যে কি কৰিলে এইটো ভাল হ'ব। তো যোৱাকালি যিটো কোকৰাঝাৰ কাৰিগাঁৱত ঘটনা হৈছে তাতে 3জন মানুহ আছিলে এটা বলেৰো গাড়ীত 3টা মানুহ থাকাটো মানে এটা মানুহ মানে বেলেগ জেগাত থাকি আহিছে সেই মানুহজনক আনিব গৈছিলে মানে এনে মানে এটা ৰাস্তা চাৱা মানুহ হা ৰাস্তা যে চাই মানে চৰকাৰ ফালৰ পৰা টেণ্ডাৰ যে লৈছে কাম কৰি আছে তাতে মানে ৰাস্তাটো চাব যায় থাকে। এই মানুহজন মানে এটা জেগাত মানুহ এটা থাকি অহাটো আনিবলৈ যাওঁতে মানে তেখেতসকলক ৰাতি 8টা মানত মানে আক্ৰমণ কৰিলে এটেক কৰিলে। দুই সাইডৰ ৰাস্তাৰ পালৰ পৰা মানে এতে কি ধনু চনু তীৰ চিৰ লৈ আহি তেখেতসকলক মানে ঘেৰাও কৰি পেলাই মাৰিলে। বলেৰো গাড়ীত মানে পাথৰ দুলালে কিবা দুলাইছে এনেকুৱা কৰি পেলাই পিছত লাষ্টত গাড়ীয়ে যেতিয়া পাল্টি খায় গাড়ী পাল্টি খোৱাৰ পিছত মানুহবিলাকক মানে আক্ৰমণ কৰি কিনে জাগাতে মানুহ মৰাই দিছে। আৰু এটা ল'ৰা সৰু ল'ৰাটো বাচি পেলাই হস্পিটেলত থাকিছে সেই সৰু ল'ৰাজনে এতিয়া ক্লিয়াৰেশ্যন দিছে যে কেনেকুৱা হৈছে। তাৰপিছত আদিবাসী ভাইসকলে গুৰুচোৰ বুলি কৈছে গুৰুচোৰৰ কাৰণে তেখেতসকলক মাৰিছে। তো গুৰুচোৰ হ'লে আইন নাই নেকি কানুন নাই নেকি প্ৰশাসন নাই নেকি হা নিজে মানে নিজৰ হাতত কিয় আইনটো তুলি লৈছে আপোনালোকে। প্ৰশাসন আছে পুলিচ আছে অসম আৰক্ষীবিলাক আছে কিয়ৰ কাৰণে অসম আৰক্ষীবিলাক বহি আছে আপোনালোকে ধৰি পেলাই 200 মান দিব লাগে যি অলপ চলপ মাৰিবা আছে মাৰি পেলাইতো পুলিচৰ বা প্ৰশাসনৰ হাতত গঠাই দিব পাৰে সমজাই দিব পাৰে আপোনালোকে কিয় নিজে মানে আইনটো মানে হাতত তুলি লৈছে আপোনালোকে। তো আপোনালোকক নিশ্চয় জানে ইয়াতে আপোনালোকে এছটিৰ কাৰণে সেইবিলাক ঘটনাটো কৰি আছে এইবিলাক মানে আক্ৰমণ কৰি আছে আপোনালোকক মানে এছটি যে নাপায় বুলি কৈছে এছটি যে ৰেজেক্ট হৈছে সেইকাৰণে আপোনালোকে মানে লুকাই মানুহবিলাকক মানে মাৰিবলৈ চেষ্টা লৈ আছে বা চাই আছে আৰু কি তাৰ বাহিৰে একো নহয় আপোনালোকে মানে এছটিৰ কাৰণে লাগি আছে। তো ভাইসকল সাঁওতাল বঙালী ভাইসকল মই এইটো আপোনালোকক ক'বলৈ খুজিছে আপোনালোকক এছটি লাগে যি লাগে কিবা এটা ডিমাণ্ড লাগে ভাৰত চৰকাৰৰ লগত লাগি থাক অসম চৰকাৰৰ লগত লাগি থাক বা চৰকাৰৰ লগত লাগি থাক পাব্লিকটো পাব্লিক নহয় আপোনালোকে পাব্লিকত হেৰি মাৰি পেলাই কেতিয়াও এছটি নাপায় বা শান্তি নাপায়।
আপোনালোকক ভগৱানে চাই আছে গম পাইছে না আপোনালোকক যদি সঁচাকৈ যদি ST লাগে হা বা ডিমাণ্ড এটা লাগে ডিমাণ্ড লাগিলে আপোনালোকে এনেকুৱা মানে এটা জাতিৰ মাজত কাজিয়া কৰিবলৈ কি দৰকাৰ আছে আপোনালোকে কাজিয়া কৰিব লাগে কাৰ লগত চৰকাৰৰ লগত যুদ্ধ কৰক চৰকাৰৰ লগত লাগি থাকক আপোনালোকে নিশ্চয় এদিন না এদিন আপোনালোকৰ ফলটো পাব কিন্তু এনেকুৱা কোনোবা জাতিক মাৰি পেলাই আপোনালোকে ৰাইজ নাপায় গম পাইছে না আপোনালোকক অসমত আনি থৈছিল আগৰ চৰকাৰে মানে চাহপাত ছিঙিবলৈ মই বেছি কথা ক'ব নাযাওঁ চাহপাত ছিঙিবলৈ আনতে আপোনালোকে এতিয়া বেছি লেভেল হৈ আছে না বেছি দাদাগিৰি হৈ আছে নহয় জানো এনেকুৱা হ'লে শান্তি কেতিয়াও নহ'ব এই সংসাৰত শান্তি কেতিয়াও নহ'ব আমি আপুনি যিটো এইটো মাটিত থাকিবলৈ ওলাইছে আমি এইটো মাটিতে আছে এইটো হ'ল আমাৰ ভূমিপুত্ৰ খিলঞ্জীয়া অসমৰ খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰ আমাৰ ভূমিপুত্ৰতে আমাৰ খিলঞ্জীয়াসকলক যদি আপোনালোকে এনেকুৱা অত্যাচাৰ কৰে তো আপোনালোকে যদি এই আমাৰ খিলঞ্জীয়া জাগাত বা ভূমিপুত্ৰ থাকি ST যদি পায় আপোনালোকে আৰু কি কৰিব কওকচোন আপোনালোকৰ পাৱাৰটো বহুত ডেঞ্জাৰ হ'ব দেখোন বা জহাই তই সেই যেনেকুৱা আগত কৈছিলে মানে বড়োসকলৰ STটো পাবা দি আমাৰ 90% হৈ গৈছে আৰু 10% বাকী আছে ST পাৱাৰ পিছত এণ্টক মানে মাৰিম য'তে পায় তাতে মাৰিম বুলি কৈছিল নহয় জানো এই ধৰণৰ আপোনালোকে কামটো কৰি আছে তো বন্ধু বান্ধৱীসকল মই এইটোৱে আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ যে এজনে যদিও তাক মানে ঘেৰাও কৰি মাৰিছে এটা দুটা গাঁৱৰ মানুহবিলাক ৰাইজসকলে ঘেৰাও কৰি মাৰিছে তেখেতসকলক প্ৰশাসনে অধিক সোনকালে মানে ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু যি শাস্তি দিব লাগে দিব লাগে মানে এইটো চৰকাৰৰ ফালৰ পৰা বা অসম আৰক্ষীৰ ফালৰ পৰা কোৰ্টত পৰা হাইকোৰ্টত পৰা কিবা এটা ব্যৱস্থা কৰিব লাগে তেখেতসকলক এই যিকেইটা গাঁৱৰ মানুহবিলাক মাৰিছে না আৰু মই শুনিবলৈ পাইছোঁ তাতে মানে কিছুমান বড়ো মানুহ আছে বুলি কৈছিল কিন্তু এই ল'ৰাজনে হস্পিটেলত থাকি যোনে মাৰ খাইছিলে সেই ল'ৰাজনে ক্লিয়াৰেশ্যন দিছে এটাও মানে বড়ো মানুহ নাই বোলে হা এটাও বড়ো মানুহ নাই কিন্তু তো ভাবিছা আপোনালোকে ইয়াত মানে জাতিৰ বিষয় হৈছে জাতিক লৈ হৈছে এণ্টক লাগে ST নাপোৱাৰ কাৰণে ST ৰিজেক্ট হোৱাৰ কাৰণে এণ্টে মানে বড়ো মানুহ এটেক কৰি আছে গম পাইছে না এটেক কৰি আছে তো যিমান পাৰে ইমান সোনকালে আপোনালোকে হেৰি ন্যায়টো দিব লাগে জাষ্টিছ ফৰ বড়ো নহয় জানো জাষ্টিছ ফৰ বড়োজ মানে बर' मानसिखौनो बेफोरबायदि खालामबाय जेब्ला आङो नामखौ मिथिया दै सरि बिनि थाखाय निमाहा बिखायो नोंथांमोननियाव माने आङो दायो बर' हारिनि थाखायनो जास्टिसखौ बिबाय थ' जाय हक नोंथांमोना भिडिअखौ फुरा नाय लोगोसे मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आं बारा गोलाव बाथ्रा बुङा बिथांमोना खालि माने STनि थाखायनो बेफोरबायदि खालामगासिनो दङ जोंनि बर' हारिखौल' आरोखि मिथिबाय जोंनि बर'खौ बिराद टारगेट बिसोरो जेरावखि थाङा जेरावखि थाया मानो जोंनि बर'फ्रा माने हुसियारि था सांग्रां जा बेखायनो बेफोरबायदि सावथाल आदिबासि गेजेरजों हर दिहरला बेरायनो नाङा सिनाखि गोजा गासिबो मिथिजोबखानाय गोजा होननानै खालामनो नाङा सिनाखिफोरखौनो खालामनो थाखाय सहज जायो बा गोरलै जायो बिसोरनि थाखाय मिथिबायना सिनाखिफोरखौनो बेखायनो हुसियार था रायजो राजाफोर जोंनि बर' हारिया दा आं बारा गोलाव खोथा बुंला मिथिबायना बेखिनियानो आं बुंनो हागोन सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा आखायाव बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं एसे जों बायदि दं जायगानि बिसोर औ जायगानि सावथालफोरजोबखा आरोखि बिसोर नैबेनि ओमफ्राय आं एसे फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो साननि समावनो औ साननि समावनो बेबायदि जानानै आं खुनुरुखुम थांदों आरोखि होमबाबो आंखौ जेबो खालामाखै मोनसे नुनायाथ' थिग आं बे 7:30 8टा टाइमाव आङो आंनि दुब्लियावनो बाजौगासिनो दंमोन ओमफ्राय बे समाव बिराद खोलाहा हुलुस्थुर जाबाय आरोखि आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो सावथालफोरजोब ओमफ्राय एसे गिलुं थाखायो जोंबो सानसे बेबायदि जागोन नामा होननानै सावथालफोरा बर'खौ बा सावथाल बर' गन्डगल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय गन्डगला बारानिफ्राय बारा जाबाय ओरैनिफ्रायबो गन्डगल होसोखावजोब्बाय गैला दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि खारबा मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि ओमफ्राय 12:30 टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि सावथालफ्रा 12टा 1टायावनो फुरा सिसा होगासिनो दं माबा माबि होगासिनो दं बिसोरो ओमफ्राय
आंबो एसे गिनाय मोनदों बेटारि गारि सालायबोगासिनो दंमोन आङो ओमफ्राय आरो आंनि फिसाज्लाया दसे उनाव सालायबावबाय ओरै गावहां माहां खालामो ओमफ्राय गावथाया आरोखि दस्राथिं ओरै फाथिफिननानै माबायो बेबायदि जादों आरोखि फिसाज्लायाबो खिन्थाहैबाय आंनो थांजालालै बे लामाजों बोरला गावहां माहां खालामो होनना बुंहैबाय आंखौ ओमफ्राय थिग 8थायाव काहिनि जानाय नालाय ओमफ्राय सिरि जाबाय अरा ब्लाव ब्लाव जोंबाय जोंनिफ्रायबो सोरबा सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि हाब घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय एसे गिनाय मोनबाय जोङो बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि बिदिबाथ' बे लामाफ्रा थाबायनायाव जोङो गन्डगल जासिगोन खैफोद गोनां जासिगोन ओरैनो मानसिफ्रा बुंदों मोसौ सिखावनि सन्देहआव आरो गारि एक्सिडेन्टनि जाथायाव नैबेबायदि खालामदों होननानै बिदि बुंदों थारैनो बेसेबां सैथो एक्सिडेन्टआथ' माब्लाबाबो नङा बे बलेर' बे स्करपिय'खौ जों नुबाय थाखायो सानावबो लामा नायफैयो माबा नायफैयो कन्ट्रेक्टारसो होनखाथारनायखा ओमफ्राय बे गारि एक्सिडेन्टआ रायजोफोर फालो फालो अन्थाइ खुबैनाय लावथि खुबैनायावहाय बे खारब्रेफ्लांदों आरोखि सन्देह ओरैबो आजां गाजां होख्रावना होसोबोबाय ओरैबो होसोबोबाय बेवहाय बियो गिनानै गारिखौ खारब्रेफ्लांनाय जादों डाइरेक्ट बयबो रायजोफ्रा सन्देह खालामनानै मोनखायो आरोखि जोंनो खाथिनि खाथार ओरैनिफ्रायबो होसोबोनाय ओरैनिफ्रायबो होसोबोनायखौ जोंहा मिथिजोबखानाय आरोखि खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन जों माथायाव बेसेबां फाखोन लाबोदों मानसिफ्रा बे सालायग्राखौ सानसेनि गारि सालायग्राखौ जायगायाव माजों बुवाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन दा बुरजामोन सेंग्राफ्रा आंखौ बुदों नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे साथामफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन नामा गैयाना साथामफोर दंना एसे बुरजाफोरमोन ना नोंसोर साथाम बुरला थिबो लादों बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिदिंबाय आङो गावजानो गिदिंनानै खारासैबो माबाबाय बाबाखौबो सोंबाय नोंसोरखौ जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खन्थाम फेल थायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर खालामफैबाय ना